खुलुमबाय आंनि बे डेली आपडेट बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। दिनैनि गिबिसिन खौराङाव दङ। ससियेल मिडियायाव एडिआरइ आनजादनि सोंथि बिलाइ गोसारहोनायनि दाहायाव गासै 11 सुबुंखौ हमनाय जाबाय। थांनाय रबिबाराव आसाम सोरखारजों खुंजानाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 नि सोंथि बिलाइखौ गोसारहोनायनि सोमोन्दोआव गासै 11 सुबुंखौ मैया सिमेन्ट-साप्रि पुलिस बिफाना हमबाय। बेसोरनि मादाव 11आ हौवा आरो सासेया हिन्जाव होनना मिन्थिनो मोननाय जादों, जाय समबाराव समाजारि बिजोङाव आनजादनि सोंथि बिलाइखौ गोसारहोनायनि उनाव गोबां भाइरेल जादोंमोन। ससियेल मिडियायाव गोसारनाय एडिआरइ आनजादनि बाहायजानाय सोंथि बिलाइखौ धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-साप्रिनि उपेन्द्र नेशनेल एकाडेमिनि होनना मिन्थिनो मोननाय जादों। हमजानायफोरनि गेजेराव मंगलसिं बसुमतारी, जायखौ आनजादनि सोंथि बिलाइ गोसारहोनायनि दायाव गिबिसिन हमनाय जादोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि ड. हिमन्त बिश्व शर्माया आनजादनि समाव सोरबा आयेन बेरेखा खामानि मावोब्ला 10 कौटि रांनि जुरिमाना आरो 10 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन होनना फोसावसेयावबो गावसोरनि सांग्रांथि गैयैयाव बेबायदि थासारि जानायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय आयेन बायदियै सोंथि बिलाइ गोसारहोनायनि दायाव 11 दायनिगिरिखौ हमनाय जाबाय। नैथि खौराङाव दङ। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव बिजेपिनि दैदेनगिरिखौ हमदों। आसामनि काछार जिल्लानि सिङाव थानाय लेलापुराव सासे 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि खौरांनि उनाव सासे बिजेपिनि दैदेनगिरिखौ हमनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सासे 55 बोसोर बैसोनि दायनिगिरि मायाजुल आली लाक्सारआ गथ'साखौ गावनि फरायसालिनि साखाथियाव थानाय गलायाव बोनानै लांनो नाजादोंमोन, जेब्ला बियो गलायाव गंसे कलम बायनो फैदोंमोन। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोनो दि जेब्ला हिन्जावसाया हारसिं दङमोन अब्ला मायाजुल आली लाक्सारआ बे खाबुखौ लादोंमोन। बबेखानि हिन्जावसाया मायाजुल आली लाक्सारनि आखाइखौ सौनानै खारखुमालांनो हादोंमोन आरो गोख्रैनो जाथायनि बागै गावनि फरायसालिनि सासे फोरोंगिरिनो खोन्थाहैदोंमोन। फोरोंगिरिया हिन्जावसानि बिफानो खौरां हरो। बिनि उनाव हिन्जावसानि बिफाया जायगानि पुलिसनो मोनसे एफआइआर थिसनो। पुलिसआ अजदनि सायाव बिथा खालामनानै मायाजुल आली लाक्सारखौ हमनाय जायो। थामथि खौराङाव दङ। आसामनि सिएमआ जिएमजिएचआव थै दान होनायजों लोगोसे गाहाय मन्थ्रि मदिनि 74थि जोनोम सानखौ फालिदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि 74थि जोनोम सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गावनि थैखौ दान होदों। बे हाबाखौ मावखांनायनि उनाव खौरां बिजोंनि सुबुंफोरजों रायज्लायनायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि थुलुंगायारि जिउ दावबायनायखौ बाख्नायदोंमोन आरो बेखौ गासै भारतनि थाखाय थुलुंगानि फुंखा बुंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि बे जर'खा साना समाजनि जौगानाय आरो जौगानायनि थाखाय बावनाय। पिएम मदिनि नोजोर आरो रादायखौ मान होनो थाखाय हादोरनाङैनो बिजेपिनि मावथिफोरा बे सानखौ सिबिनायनि मोनसे महरै फालिदोंमोन। बिजेपिनि मावथिफोरा पिएम मदिनि जोनोम सानखौ सिबिनायनि सान होनना मानियो। मैया जिएमजिएचआव थै दान होदोंमोन आरो गोनांथि गोनांफोरखौ हेफाजाब होनो थाखाय हाबा मावदोंमोन। हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो गोबां गुबुन मावथिफोरा मैया थै दान होदोंमोन होनना फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरिवालआ गावनि बिबानखौ एंगारबाय। दिल्लीनि बारग' गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरिवालआ मैया मंगलबार 17 सेप्तेम्बर खालि बिबान एंगारबाय आरो गोदान गिबि मन्थ्रि हिसाबै अतिशी मार्लिनाखौ भारत हादोरारि राजथावनि दिल्लीनि थामथि आइजो गिबि मन्थ्रि महरै फोसावो। गिबि मन्थ्रि सायख'जानाय अतिशी मार्लिनाया आम आदमी पार्टीनि एमएलएफोरनि मददनि लाइजामखौ एलजी बिनय कुमार सेक्सेनानो गथायदोंमोन, जाय सोरखारखौ दैदेननो दाबि खालामदोंमोन। पार्टीनि सोद्रोमाफोरा अतिशीखौ सोरखारखौ दैदेननो थाखाय सायख'नायनि उनाव केजरिवालखौ गावनि सायाव फोथायनायनि थाखाय साबायखर बावदों आरो बुंदों दि बेफोरबायदि खाबुफोरा आम आदमी पार्टीनि थाखाय जुनिया, जेराव गिबि खेब राजखान्थिगिरि जानो हागौ। अतिशी मार्लिनाया दिल्लीनि बयनिख्रुइबो उन्दैसिन गिबि मन्थ्रि जागोन आरो सोनाब बेंगलनि ममता बेनार्जीनि उनाव
हादोरनि नैथि आथिखालनि आइजो गिबि मन्थ्रि हिसाबै गनायजाबाय। केजरीवालआ गिबि मन्थ्रिनि बिबान एंगारनायनि गुबै जाहोना जाबाय सिगांनि दिल्लीनि जाख्ल'नायनि दायजों मोगा-मोगि जानांनायनि उनाव गिबि मन्थ्रिया बोसोनारि बिथायाव जोबथेसालिनिफ्राय जामिनाव हगारनायनि उनाव बिबान एंगारदों। बिबान एंगारनाय समाव बिथाङा बुंदोंमोन, सुबुंफोरखौ थिरांथा लानो होयो दि आं सैथो ना दायनिगिरि, आरो बुंबावदोंमोन दि दिल्लीनि सुबुंफोरा बिथांनि दाय गैयैखौ थि खालामनायनि उनावसो मावख'आव फैफिनगोन, मानोना फैबाय थानाय दिल्लीनि बिधानसभा बिसायख'थिनि मोनफ्रोमबो भटआ मोनसे महरै खामानि मावगोन। बाथि खौराङाव दङ, गावनि न'आवनो गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि बारस'ला बरबगिया गामिनि 55 बोसोर बैसोनि केशव मालदासनि गोथै सह'खौ गावनि न'आवनो सेवना थानाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों। केशव मालदासनि सेवनानै मोनामग्लुंनाय थासारिनि गेजेरजों उनावसो ओनसोलनि रायजो राजाफोरा पुलिसनो खौरां हरो, आरो बे जाथाया गामिनि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों होनना फोरमायदों। द'थि खौराङाव दङ, मैया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि 74थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव गोदानै लुफुंजानाय PMAYG न'फोरखौ बेखेवदों। बिटिआर ओनसोलनि माखासे गुबुन गुबुन बिसिडिसिआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिसिडिसिनि मासिगिरि आरो सोद्रोमाफोरा गोदानै लुफुंजानाय PMAYG न'फोरखौ बेखेवनानै होदों आरो सेंसन लेटार बिलाइनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो मैया 19 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिं बिसिडिसिआव गासै गं 131 न'फोरखौ गोदानै बेखेवना होयो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बेखेवगिरि हिसाबै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि UPPL नि बिरदाव मुसाहारिया आरो खुंग्रिं बिसिडिसिनि मासिगिरि अष्टमी बिथांमोनहा। स्निथि खौराङाव दङ, गुवाहाटीआव गं 48 गुटखाजों बुंफबनाय ट्राकफोरखौ सिखाव फालांगि खालामनायनि दायाव जब्द खालामदों। GST कमिसनारेटनि मोनसे अपारेसनाव मंगलबारखालि गुवाहाटीनिफ्राय फैबाय थानाय गं 48 गुटखा लाबोनाय ट्राकफोरखौ जब्द खालामनाय जादों। गुवाहाटीआव बावैसो साननैनि गेजेराव सिग्रोमनाय समाव जब्द खालामजानाय गिदिर कन्साइनमेन्टखौ गोनांथार फोरमान बिलाइ गैयाजासे आयेन बेरेखायै ट्रेनजों दैथायहरनाय जादोंमोन। जब्द खालामजानाय बेसादफोरनि बेसेना गोबां कौटि रां जागोन होनना साननाय जादों। सिखावै लाबोनाय गुटखाजों बुंफबनाय ट्राकफोरखौ गुवाहाटीनि गणेशगुरीनि कार भवनाव दोननाय जादों। बे समावनो GST बिफानआ बे गेदेर सिखाव फालांगि जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायदों, जेराव मोन 6 गुबुन गुबुन हानजाफोरखौ नायबिजिरनो थाखाय बिबान होनाय जादों। बिनि अनगायैबो मोनफ्रोमबो ट्राकआ GSTनि बोसोन खान्थि बायदियै 200% जुरिमाना खाजोनाजों बिनि अनगायैबो मोनफ्रोमबो ट्राकआ GSTनि बोसोन खान्थि बायदियै 200% जुरिमाना खाजोनाजों मोगा-मोगि जानांगोन। बे हरखाब सिग्रोमनायखौ दिनैसिम बयनिख्रुइबो देरसिन GST अपारेसन साननाय जादों। सुलुंनि बायदिब्ला कामरुप जिल्लानि मिर्जा रेलवे स्टेशनाव ट्राकफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। दाइनथि खौराङाव दङ, सिम्बोरगाव प्राइमारि BPFआ UPPL दोलोखौ जों मोजां मोना होनना गोख्रों रावजों सोंखारिदों। थांनाय 16 सेप्तेम्बर खालि देबोरगाव ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव सावरायनाय हाबाफारिजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंफुंदोंमोन। बे हाबाफारियाव देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय सिम्बोरगाव ओनसोलनि 190 निबो बांसिन बर'फोर आरो गुबुन हारिनिफ्राय BPFनि मददगिरि रायजो-राजाफोरा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव आखाइ हमफैबाय होनना बुंनाय नुनो मोन्दों। हाबाफारियाव देबोरगाव ब्लक UPPLनि आफादगिरि बिजित बसुमतारिया बुंदोंमोन दि बे ओनसोलाव BPF दोलोआ लाथिख' जालांबाय होनना बुंदों। बिजित बसुमतारिनि बुंनाय खोथानि सायाव देबोरगाव ब्लक कमिटिनि सिङाव थानाय सिम्बोरगाव बाजाराव खुंफुंनाय UPPL दोलोनि जयनिं हाबाफारिनि हेंथायै सिम्बोरगाव प्राइमारि BPF दोलोआ खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों। सिम्बोरगाव ओनसोलाव BPF दोलोखौ लाथिख' खालामनो थांगासिनो दं होनना देबोरगाव ब्लक UPPLनि आफादगिरि बिजित बसुमतारिया बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। सिम्बोरगाव प्राइमारि BPFआ लोगोसे बे ओनसोलाव BPF दोलोखौ लाथिख' खालामनाया
सम्भब नङा होनना गोख्रों रावजों फोरमायो। बे जइनिं हाबाफारियाव मुं थिसनजानाय BPFनि सोद्रोमाफोरा गावसोरनाव जेबो खौरां होआलासेनो जानला मोनलायै मुं गाबज्रिदों होनना खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों फिननाय होदों। लोगोसे जों जेरावबो जइनिं जाया आरो UPPL दोलोखौ जों मोजां मोना होनना फोरमायबावो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै